खुलुमबाय दिनैनि सबजेक्ट बयखौबो बरायबाय दिनैनि फार्स्ट सबजेक्टआनो जाहैबाय केरी मिनाटीनि गोदान भिडिअआ 7 कोटिनिफ्रायबो बांसिन जाबाय। केरी मिनाटीनि यूट्यूब चेनेलाव मोनसे गोदान भिडिअखौ आपलोड खालामदों। 5 जुन एबा शुक्रबार खालि रिलिज खालामनाय गोदान भिडिअ येलगारा दासिम 7 कोटिनिफ्रायबो बांसिन भिउज मोनबाय। अनसायगिरिफोरनि खर' मेलेमाव मोनसे सोंथि दङदि मा बियो नैथि भिडिअनि रेकर्डखौ हगारनो हागोन। मुख'नो गोनांदि येलगारा दोंसे रैप देंखो जायखौ केरी मिनाटीआनो रोजाबदों। देंखो लिरनाय हाबाफारिखौबो बिथां केरी मिनाटीआनो मावदों आरो बे देंखोखौ सिगांनि भिडिअनि बोखारजानायनि रिएक्शनाव बानायनाय जादों। केरी मिनाटीनि बे गोदान भिडिअआ रेकर्ड सिफायनानै भिउजखौ मोननो हादों। भिउजनि अनगायै गासै 98 लाख लाइकखौ मोनखांबाय। फारसेथिं भिडिअआ वर्ल्डवाइड यूट्यूबनि टप ट्रेन्डिंखौबो मोनबाय। 2 नम्बराव दङ 5 दाननि उनाव निउजिलेन्डआव कर'ना उदां जाबाय। कर'ना इनफेक्शननि जोबथा बेरामिया मोजां जानायजों लोगोसे निउजिलेन्डआ कर'ना उदां हादर जाबाय। हादराव थांनाय 17 साननिफ्रायनो कर'नानि गोदान मामलाया सोराङाव फैयाखै, जायनि जाहोनाव सरकारा गासिबो होबथानायफोरखौ बोखांना लानायनि थांखि लानो हासिगौ। निउजिलेन्डआव कर'नानि गोहोमखौ नोजोर होनानै 25 मार्चनिफ्राय लकडाउन होदोंमोन। बेयाव गासै सा 1500 सुबुंफोरखौबो कर'ना पजिटिभ मोनदोंमोन, जायनि सा 25आ थैबाय। जोबथा कर'ना पजिटिभ मोननाय बेरामि अकलेन्डनि 50 बोसोरनि आइजोआबो मोजां जाबाय। जन हपकिन्स मुलुगसोलोंसालिनि JAHUआव फोरमायनाय बादिब्ला मुलुगनाङै 7 मिलियननि बांसिन सुबुंफोरनियाव कर'ना इनफेक्शन सन्देर जाबाय। 3 नम्बराव दङ थामथि बर' गोरोबथानि सागानगिरिफोरा गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालखौ लोगो हमदों। कर'ना खैफोदनि समाव UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रमद बर'जों लोगोसे गबिन्द बसुमतारी, लरेन्स इस्लारि, बिआर फेरेंगा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'मोना मैया मंगलबार खालि 4:30 समाव BTR रेकर्डनि दफाफोरखौ 100% जाफुंहोजोबनो थाखाय रायजोनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालजों गोनांथार सावरायलायो। सुलुंनि बादिब्ला गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनि सिगाङाव बिसायख'थिखौ नेयालासे मावजानाय दफाफोरखौ मावफुंनो खावलायनाय जायो। बबेखानि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला थाबैनो दफाफोरखौ मावफुंनाय जासिगोन होनना मिथिहोयो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ टुइट खालामना फोसावनाय बादिब्ला NDP केडार्सनि केस विथड्र खालामनो आरो लोगोसे आसामिस लेंगुवेज एक्ट 2020 नि सायावबो सावरायलायो। 4 नम्बराव दङ 15 आगस्तनि गेजेराव CBSE नि रिजाल्ट। CBSE बर्डनि रिजाल्टआ 15 आगस्तनि गेजेराव फोसावजानो हागौ। थाखो 10 आरो 12 मोन्नैबो रिजाल्टआ साननैसोल' फारागथियाव फोसावजागोन। फारसेथिं फरायसालिफोरखौ खुलिनायनि थांखिखौ आगस्त दाननि थासारिखौ नोजोर होनानैसो फोसावनाय जागोन। मिरुनि सुबुं धोन जौगाखां मन्थ्रि रमेश पाखारियाल निशांकआ मोनसे सावरायनायाव बे बाथ्राखौ फोसावदों। फरायसालिफोरखौ खुलिफिननाय आयदानि सायाव मिरुनि मन्थ्रि निशांकआ बुंदों आगस्त दाननि उनाव फरायसालिफोरखौ खुलिनायनि नेमखान्थिया फोसावजागोन। बेजों लोगोसे मुलुगसोलोंसालिफोरनि गोदान सिजनआबो जागायजेनगोन। मख'जाथावदि दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालनि सरकाराबो फरायसालि खुलिफिननायनि सायाव सुबुं धोन जौगाखां मावख'नो गांसे लाइजाम हरदों। 5 नम्बराव दङ कामरुप आर जिल्लायाव सानै बाइक सिखावखौ हमदों। आनलक 1 नि समावबो माखासे दुथांफोरनि आखल आखुआ सोलायाखै। सोलोंनि बादिब्ला मैया कामरुप आर जिल्लानि सिङाव थानाय सयगावआव सानै लाइमोन बाइक सिखावखौ हमो। बे हमनाय हाबाफारिखौ सयगाव पुलिस बिफाना मावफुङो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिसोरखौ कुकुरमारा माहारियारि राजलामायाव हमो आरो बिसोरजों लोगोसे बाइक आरो नाम्बार प्लेट्सबो मोनफायो। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।